guys, welcome back to my YouTube channel. It's me Sangita. आं बहुत दिन जाबाय, बहुत दिन माने मास मोननै या मास मोनथाम जाबाय आङो भिडिअ शुट खालामाखैमोन। माने माखौ बानायनो मा दोनथिनो बिदि कनफिउज जानानै बानायखैमोन आरो एसे बेस्थ'मोन। स' बहुत दिननि उनाव आङो दिनै सानदोंमोन आरो दिनै वर्ल्ड एनभाइरनमेन्ट डे। स' आं बिनि थाखाय जोंहानि न'आव मा बिफां लाइफां दङ, मा गायदों, मा मैगं थाइदों बेखौनो खिन्थिनो आं भिडिअ शुट खालामबाय दङमोन। बेयावनो जोंहा थाइजौ फांसे दङ, गाहायावनो थाइदोंमोन आरो बेखौ खिन्थिनायावनो थाइजौ थाइसेया सिरिदोंमोन। स' बेखौनो मा बानायनो होननानै आङो बेखौनो खाजि बानायना जाबाय आरो बेखौनो खिन्थिनोसै आङो नोंसोरनो माबायदि सिरिखो मा बानायना जाखो। स' मोजां नांबा नायनानै लाइक मोनसे खालाम, ओमफ्राय गोदानबा साबस्क्राइब खालाम, ओमफ्राय मारै नांखो नायनानै कमेन्ट खालाम दा बाव। स' लेट्स स्टार्ट दा भिडिअ। थाइजौआ गावस्रा हामा जाबाय, सेवख्लादो खोमा। गावनायखौ नाय खिथि नायदोंमोन आङो, बेबो गोदोर जाबाय सन। नैबेनो थाइजौआ सिरिनाया, बे गोसोम, ओमफ्राय नैथिं गावदोंमोन बेखौ दोनथिनानै सिरिबाय आरो मा खालामनो। मोजाङानो जाबाय दे, सिरिबाय, दिनै मोनजासिगोन। जाना खिथिनो मोनसे